माजबाद हाग्रा बिफाननि गेदेर जाफुंसारनाय माजबादाव गोबां बिबांनि आयेन बेरेखा बेसेन गोसा दंफां काट हमनो हादों। 122 केबि आयेन बेरेखा दंफां काटजों लोगोसे गंनै ट्रेक्टरबो हमनो हादों। उदालगुरि जिल्लानि माजबाद ओनसोलारि हाग्रा बिफाना सेबनानै हमनो हायो आयेन बेरेखा दंफां काट। थांनाय हराव माजबाद महामनि मन्दिर साखाथिनि लामायाव आयेन बेरेखा दंफां माफियाफोरनि हेंथायै सेबदोंमोन। सेबनानै हमनो हायो आयेन बेरेखा दंफां काट। आयेन बेरेखा दंफां काटखौ अरुणाचलनि होननानै फोरमायदों माजबाद हाग्रा दखरा मावख'गिरि मिन्टु बर'। नंगौ जों माने गोबां दिननिफ्रायनो नाजाबाय दंमोन अरुणाचल भुटान साइडनिफ्राय जेब्ला दंफां फैयो बेखौ माने जों हमनो आगोलनिफ्राय नाजाबाय थादोंमोन। दा मैया थांनाय हराव जोङो जोंनि लाखिना दोननाय सर्स बिथांमोना जिबायदि खबर होनाय लेखायै जोङो मोनसे जायगायाव जों नेनानै दंमोन। बे नेनाय बायदिनो जोङो बे खामानिखौ दंफां गारि गंनैखौ जोङो हमनो हादों। बहाय हमखो? जोंनि नैबे माजबाद अरां लामा बे महामनि होननाय जायगा खाथियाव जों हमनो हादों आरो। बेसेबांसो बिबांनि जागोन? औ दंफाङा गंनैजों 122-125 केबिसो जाहैगोन। जांगिला बिथांनि